जल्दी से धो रहा है। खुलुमबाय लोगोफोर, आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर। नै दिनै मोनसे भिडिअ बानायनो कन्टेन्ट बानायनो होननानैनो सानथाम जाबाय लोगोफोर, दिनैसो टाइम मोनबाय। नै मैयाबो गय खाहैबाय, मोनालायनानै फैबाय, दिनै ना टाइम मोनबाय आरो लोगोफोर। दिनै बानायना हगारनो नागिरबाय आङो, दिनै बानायनो नागिरबाय। भिडिअआ जाहैबाय लोगोफोर फेक ना रियेल बेखौ आं मिथिला, जायखिया आं फेसबुकआव नुदों, सोरबा सोरबा नुखाबायबो जानो हागौ। भिडिअखौ नायबासो नोंसोरबो ए नंगौ होनगोन। मानो होनोबा जोंनि बे एरियायाव जोंनि बे एरियायावबो दङ, जेरै दा भिडिअआव होदों बेबायदि सियार फानहैग्रा, माबा फानहैग्रा, सियार फाननायजों लोगोसेनो बायदिसिना लांफानानै फानहैयो नुबाय लोगोफोर। नायलां नोंसोर भिडिअखौ नायोब्ला मिथिगोन। भिडिअखौ नायनानै बुजिदो, बुजिखाङोब्ला रियेल ना फेक बेखौ नोंसोरो कमेन्टआव लिरनानै खिन्थाहरदो लोगोफोर। फेकबाबोथ' आजिखालि बेफोरबायदिखौ मावगोन, मावग्राया थाखायो, नंगौना नङा? जों बर'आसो मावा, खिन्थु बिसोरो जेखि बिजनेस मावा मानो बेबायदि दुइ नाम्बारखौ मावदेरफाखायो। नायलांदो भिडिअखौ, अब्ला होनोसै लोगोफोर। मा बुस्थु जागोन बे लोगोफोर? माथो नायबा कलगेट बायदिसो नुलायलाङो। रियेल बुस्थुबा मा बुस्थु जागोन बे? ना दस्रा बुस्थु जागोन? मानि थाखायथो हमलायलायदों? गामि थामि एड्रेस थेड्रेस सोंलायलायदों, मा बुस्थु बियो? नायनानै बुजिदो लोगोफोर। नुबाय लोगोफोर, माबायदि सियार फानग्रायावबो बेबायदि सियार सायाव माबायदि बेफोरबायदि दुइ नाम्बारि बुस्थु लानानै थांफानानै फानहैयो। दा बिसोरो लाखिनानै नायनायखायसो जों बयबो नुबाय बेबायदि लानानै बेरायो होननानै। जेखि बिजनेस मावा मानो बिसोरो बेबायदिनो मोनसे नङा मोनसे लानानै गिदिंग्रा हुदाखा, नंगौना नङा? आरो बिसोरो बेबायदि गाज्रिखौ मावनोबो गिखाया। आरो बिसोरो बेबायदि लानानै गिदिंनायखायनो खम समावबाबो होबोनो हायो। फुरागासे खम दावराव जादोंमोन बाङा सिङाया बेफोरबायदि दुइ नाम्बारि बुस्थु लानानै गिदिङो होननानै खम बुंजादोंमोन। आंबो बाङा सिङा बोग्रा हिसाबै आंखौ सिन्थायनो मा मा बुङोमोन। खिन्थु दाबो लानानै गिदिङो खोमा बिसोरो, सोरबा सोरबा होनो। नङाबा मानोथो बेबायदि गिदिंबाय थानो हानांगौ? मोनसे जायगायावनो जुदि खनले खनले गिदिङोबा अबे बाङा सिङायालाय सानफ्रामबो गामि दरसेयाव थाबाय थानो देलाय बुंलाय लोगोफोर? बेबायदि आरो बे सियार फाननायफ्राबो नुवाखै, दिनैनो फानलांगोन आरो गाबोनबो बे गामियावनो फानगोन, समफोरबो बे गामियावनो फानगोन। होनबा बे माबा मोनसे केपासिटि थानायखायनोथ' बेबायदि लाङो। दा नै जों फेसबुकआव नुबायना लोगोफोर, माबायदि बेफोरबायदि लांनानै फानहैफायो। सियार फाननायजों लोगोसेनो बेफोरबायदिबो लांफानानै फानोबा होमबा माथो लस दंबावो? साबधान लोगोफोर, नाय। ओंखायनो सियारफोर फानहैयोबा आरो जा खोनायो बाङासिङायावबो बेफोरबायदि मोनो होननानै, नाय, साबधान, खेल खालाम। आं बाङासिङा बोग्राबाबो आङो खिथायोसो। मानसिफोर बुंनाय मथे नंगौबो जानो हागौ, आंथ' नुफेराखैबो, बिसोरजों बेरायफानोबो मोना नालाय, जाय लाग्रा बिसोरजों होमबासो मिथिगौ। आरो लाग्राफ्रालाय जोंखौलाय बबाव लोगो लानो ना लोगोफोर? आरो बिस्रा चेनेल दंखायो, सानफ्रामबो गिदिंगोन, माल मोनलागि दामोन, बिसिना लाबा बेयावनो दंखायो नालाय, बेखायनो बेबायदि खालामनो हायो। आरो दा जा नुदों फेसबुकआव भाइराल जादों, सियार फाननायजों लोगोसे बायदिसिना होनाय, फाननाय, लांफानाय, बेफोरबोथ' फाननो हालागै दाहा बे दामि बुस्थुआनो दंखायो नालाय, अबावथो जिंगासिनो बिसोरलाय? बेखायनो दैलिग बे गामियाव हाबगोन, बे गामियाव फानहैगोन। नंखायनोथ' सियार फानग्राफ्रा बेसेबा गोजौ गोजौ जाबनानै लाङो सियारखौ। फाननो हायो ना हाया बुजिनोनो मोना ना लोगोफोर। बेबायदि माल लांफानायखायसो बिसोरो बेबायदि फाननो हायो, बेजोंसो जानो हायो खोमा। नङाबा जोङो बाजारावनो एथ' बुरजा बुरजा दाम लायो, बिसोर गामि सिङाव खम समनि फानबोयो। होमबा सानना नायदो लोगोफोर, होमबा माबोरै लाब थायो बिसोर गिदिंनानै फानहैलायनाया, बेखौ साननानै नाय। सियार गंसेयाव जुदि जोङो टाउनाव लांफैयोब्ला 800 900 जरा लायोबा बिसोरो 400 500आवनो फानबोयो। होमबा साननो गोनाङा बेसो लोगोफोर, फेक ना रियेल बेनोसै खोथाया लोगोफोर। माब्रै माब्रै बेबायदि लानानै गिदिंनो हायो, जाग्राखौ बोरै सिनायो, लोंग्राखौ बोरै सिनायो बिसोरो बिदि लानानै गिदिंनानै। बेखिनियानो लोगोफोर, नायलांदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर। बाय बाय।